एडिआरनि गेजेरजों रेगुलार साख्रि मोननानैबो नागारनानै बे समाव बिटिसिनि बिसिडिसि सेक्रेटारियाव जइन जानानै एबा बे समाव साख्रि लानानै खैफोदाव गोग्लैदों लाइमोनफोरा। थारैनो बे समाव रेगुलार साख्रिखौ नागारनानै बिसिडिसि सेक्रेटारियाव जइन जादोंमोन, नाथाय जइन जानानै बे समाव खैफोदाव गोग्लैदों खायसे लाइमोनफोरा। मानोना बे समाव दिनैसिमबो मोननो हायाखै बिसिडिसि सेक्रेटारिनि बेथनखौ एबा सेलारिखौ। आरो बे समाव दुखुजों फोरमायदों बिसिडिसि सेक्रेटारियाव खामानि मावनाय बै लाइमोनफोरा फोरमायथिदों जे बे समाव जों एडिआरनि जे एग्जाम, बे एग्जामाव उथ्रिसारनानै रेगुलार साख्रि मोनदोंमोन, नाथाय बिटिसिनि जौगाथायनि थाखाय एबा बिसिडिसिनि जाखिनि बे समाव सेक्रेटारिनि पोस्ट ओंखारदों आरो बेवहाय बिथांमोना सिस्टेमेटिकली सोरखारा फोसावनाय एडभार्टाइजनि गेजेरजों बे समाव जोङो आनजादखौ होदोंमोन आरो आनजाद होनाय बायदि एबा सिस्टेमेटिकली जाखिनि आनजादनि प्रसेस, बे प्रसेस बायदि जों होदोंमोन आरो बेबायदिनो जोङो बे फिथाइखौ मोननो हादोंमोन। बे समाव बिसिडिसिनि सेक्रेटारि साख्रिखौ जों मोनबाय, नाथाय बे समाव मा जाहोनाव बे समाव जोंनो सेलारिखौ होनाय जायाखै बेखौ जोङो मोनथिनो मोनाखै। नाथाय बे समाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायहरदों जे बिसिडिसि इमप्लय एसोसिएशननिफ्राय थाबैनो बिथांमोननो सेलारिखौ होनो थाखाय आर'ज खालामदों आरो बिथांमोना बुंथिदों जे बेवहाय बिपिएफ आरो इउपिपिएल जों जेबो बाथ्रा गैया, जोंनो साख्रिखौ होदों बिटिसि सोरखारासो, नाथाय बेवहाय राजखान्थि हान्जाया जोंनो साख्रिखौ होआखै होननानै बाथ्राखौ बुंथिदों आरो बिथांमोना फोरमायथिदों जे नखर सुंथानायनि थाखाय जोंहाबो गोबां बिबान दं आरो जायखौ मावफुंनो थाखायनो जोङो नाजादों। बेखायनो जे फैबाय थानाय समाव एबा बे समाव आथिखालनि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों जे बिसिडिसिनि सेलारिखौ एबा जे पेन्डिं जानानै थानाय सेलारिखौ होनो थाखाय बे समाव खावलायदों बिसिडिसि इमप्लय एसोसिएशना। मिडिया नोंथांमोननिसिम जोंनि गासैबो बिसिडिसि सेक्रेटारिफोरनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो हामग्लायनाय बावहरग्रोनाय थाबाय। लोगोसे मिडिया नोंथांमोननि गेजेरजों मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा सायखं बर', आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि। आं सिगाङाव कासार वाटार रिसर्स डिभिजनाव साख्रि मावोमोन। आं बे जबखौ एडिआरनि गेजेरजों 2023 मायथाइयाव मोननो हादोंमोन। आंनि खस्थ' आरो नाजानायनि गेजेरजों आगस्ट 22, 2025 आव बिसिडिसि सेक्रेटारि पस्टनि एपइन्टमेन्टखौ मोननो हादोंमोन, जायनि थाखाय अलरेडि थाखानाय रेगुलार जबखौ नागारनानै आं बिसिडिसि सेक्रेटारि पस्टनि थाखाय माजबाद डेभेलपमेन्ट ब्लकआव जइन जाफैदोंमोन। बे जबाव साख्रि रिजाइन होनानै जइन जाहैनाया आंल' नङामोन, आंजों लोगोसे गोबां दंफैयो जायफोरनिखि थाखानाय साख्रिखौ रिजाइन होनानै नैबे जबाव जइन जाफैदोंमोन। दिनै जों बे जबखौ मावनाया 6 मान्थ जानानै थांबाय। बिडिअ मेमनि डाइरेक्सन बायदियै जों जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ मावगासिनो दङ, जेरैबायदि पिएमएवाइ सार्भे, पिएमएवाइ चेकार, जब कार्ड इकेवाइसि आरो गोबां रोखोमनि ग्राम सभा बायदि हाबाफारिजों मावबोगासिनो दङ। बेजों लोगोसेनो जों इलेक्सन डिउटिबो मावबोदों आरो फैबाय थानाय स्टेट एसेम्ब्लि इलेक्सननि थाखायबो अलरेडि अर्डार ओंखारबाय। नाथाय दुखुनि बाथ्राया जों दिनैसिम सेलारि मोननो हायाखै। जोंहा न'खरनि फारसे गोबां रेसपन्सिबिलिटि दङ। न'खर सालायनायाव जोंहा गोबां दायथ' दङ, नाथाय जों दिनै बे दायथ'खौ मावफुंनो हायाखै। बे जबनि थाखाय अलरेडि जोंहा एडभार्टाइजमेन्ट दंखायो आरो बेनि गेजेरजोंसो जोङो एप्लाइ खालामदोंमोन। बेनि उनाव एडमिट ओंखारदों,
जों एग्जामखौ लिरदों एग्जामाव पास जाखांनायनि उनाव भाइभा लानाय जादोंमोन जों भाइभायाव जिरायदों बिब्दि गासैबो लिगेलि जासेयावबो दिनै जोङो सेलारिखौ मोननो हायाखै बेवहाय जोंहा गोबां दुखु दङ जों बयबो आसाबादि गासैबो पिसिडिसि सेक्रेटारि गासैबो जों बयबो आसाबादि बिटिसि गभर्नमेन्टआ बेफोर गासैखौबो साननानै नायो जोंनो जेन न्याय होयो बेखौ जों आसा खालामबाय जिहेतु जोंनि जबखौ बिटिसि गभर्नमेन्टआसो होदों जोंथ' पार्टिजों जेबो जोंहा सोमोन्दो गैया बिटिसि गभर्नमेन्टआसो जोंनो बे जबखौ होदों आरो जोङो बेखौ डाइरेक्टर अफ PNRD बिटिसि निफ्रायसो जोङो एपइन्टमेन्टखौ मोननो हादों दा गोदान सरकार फैदों जोंहा बेजों जेबो बुंनांगौ खोथा गैया होननानै जों सानो ओमफ्राय समस्याया मायाव जानानै दङ होननानै नोंथांमोना बे जे नोंथांमोना दासिम सेलारि मोनाखै दायो जिहेतु जों मिन्थिनायाव अलरेडि जोंनि थाखाय बाजेट दंखायो नाथाय मानि थाखाय जोंनो सेलारिखौ होआखै जों बिनि सायाव दासिम मिथिना मोनाखै जुदि मोनाब्ला होआब्ला मा पर्यायाव नोंथांमोना मा खालामगोन मा डिसिजन लागोन जों रिकुवेस्ट खालामगोन दानि गोदान सरकार बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम जोंनिफ्राय गुरै रिकुवेस्ट हाम्बल रिकुवेस्ट जाहाथे गासैखौबो नोजोर होनानै जोंनि सेलारिनि खामानिखौ मावो बेयो जोंनिफ्राय गुरै रिकुवेस्ट थागोन सारनिसिम